Kena hambai tini 12 tarik Agust 2020 जों tini belai kena khatung khajan bisingti phailmani ujan moidan o jagao mairum baklaina hanai ओमफ्राय मालाय फैखा जों ओ जायगा प्राय 88 फेमिलि माबा दङ ओमफ्राय जों त्रिपुरा नेशनेलिस्ट एमप्लय एसोसिएशन आनि संगठननि जों दिनाव जोंनि पाल बेबाग दंबायो ओमफ्राय जोंनि संगठननि जीएस बे एडीसी हेडक्वार्टारनि प्रेसिडेन्ट आबनो कारै जोंनि सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्ट अखिनि जों गोबांखौ खायथिनि फायलायखा ओमफ्राय बर' बाय मालाय फैखा balai lama rok hamia খুব কষ্ট খাপাইবro গাড়ি রক দুমলাই আকলাই সকাইলাইকা হাইপানো ও জায়গা বরং নুগুই balai kheno খাইরমাই চাহাই নাংজাকা ओमफ्राय आं अबनो बरंनो साकलाइका जे दाबु तो लकडाउन पिरियड बाइके तंनाय बाइके जानाय बरंनो साका ओमफ्राय ओ लामा रक दातिंथु आबो जों जोंनि सरकारनि तरफ থেকে जों सानाय ओमफ्राय अबो balai वाना मासिंजा आं किसानि बन मा साजिनाय बेलाय खनो वाना मासिं जाव लामा बालाय खनो हापं हाथाय कुचु क्लाय तिनर सखयमनि ओमफ्राय ओ जागाव जे बर' बाहायके दंखा बुंनो लाइफ बाहायकेव जागा काटिका बालाय वाना मासिंसा अब जे बर' फाइनु फाइनाय बसबनो काहामकाय माने अभिज्ञता सिने हाइसि अब माने बुकुबाय अब एक्सप्लेन खाइसि मालिया अब वाना मासिं जागा आसे हाथाय पारलाई सब बलं बिसिङो आखे कष्ट खाय तंमनि दैनि प्रब्लेम बालाय वाना मासिंसा ओमफ्राय बरंना आं बालाय खनो खायका एकदिके गौर गाइছো स्कुल दङ अब आन्दार तुलासिकर आईएस स्कुल बाहायनो एकदम खूब निम्न माনের गां खोनाखौ जागा 40 जन स्टुडेन्ट ते खरगुरि टिचार दङ हने बेनिफ्राय जन Tama dito.